bubagarno phainai chongmario jate kuplai khaimanatei amro nongni nukhumobo जों नरमनिबो सापर्ट नांगौ नरम जाते बुबागारनो बसकांनि चंमारिबो कुप्लाइ खायनायनि जे बथिन हो अथिनो बुट्रि तै कुप्लाइ खायमानि बिसिंति सिन जे डिमान्ड 70 बोसोरनि जे निजिने हाव आलका बोसोर TWF YTF सिनि Mandai Assembly Constituency नि जे ब्लॉक कमिटी तै डिस्ट्रिक्ट कमिटीज फॉर द डिस्ट्रिक्ट नि तै सिनि YTF नि सेंट्रल लीडर्स दङ तै सिनियर लीडर्स दङ थाइसिङो ननु kana सिनि हनरेबल चेयरमैन TDHC हापांनि बो फाइल लगिरो फाके तै सिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट टनी देबबर्मा YTF नि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट सुरजित देबबर्मा ब्लॉक प्रेसिडेंट काका सुबुत देबबर्मा तै हाकेना सिनि गोबांमा आदं रखङो जे ग्रेड ट्रिबुलन नि जे चबावो बुबाग्रानो लगिरुइ फान ग्राक खाइ तंनाय रक जत सेंगारा सिनि लगि ननु खाना बस गोबां माखाय जों नखलाइजाक दिनि अ सेकेंड थर्ड देव कारण के पहिला दिनबो ननु खाना बसक बरक गोबांखाय सिनि वारियर्स अक सेंगारा नहरका एक्टिवली खाय अमनो बंगनो नुगै अनेक तेबो एनार्जी फायो अनि सागो ते जतनि सागनो तिनि एनार्जी कुप्लुंखाय कुप्लुं कारण कि बुबाग्रानो जों बसकां सालो जों हाइकेनो जों बनो कप्लाइमा खायने लगिरुइ उकुलति फानरुइ हाइकेनो जों तिनि जों फुं जरानि सिमि नगनग थाङि अजराइनो खला आमचायो जों नगनग थाङि बुबाग्रानि मेसेज न थानसन चबन जे मेसेज न सिन जे ग्रेडिटि बलेन न जों नगनग थाङि बनि जतनि लगी सानि दङ तै ताबुक सिक जरा जों जरा सिक जरा जे फुंनि सिमि नगनग थांबनि जतनि नगनो जों पजिटिभ रेसपन्स मानजाक बरक जतनो जोंनो कग्रजाक फाइनाय सालो फाइनाय चंमारिवो बुबाग्रानो बरक जतनो कुप्लाइ खायनाय थानाय जे थानसनि फानबाय थानाय TDHC चंमारिवो कुप्लाइमा काहिकेनो फाइनाय चंमारिवो बुबाग्रानो कुप्लाइ खायनाय तै सिनि ग्रेडिटि बलेन जों कुप्लाइमन बिसिंतिन जों मानाय हामबाय